Hello peoples, welcome back my YouTube channel. No balik for. Nanti आंनि बे गोदान भिडिअ बरायहरबावनाय थाबाय आरोना. Actually आं दिनै गोबावजों भुटानाव दंफैयो आरोना भुटान गेटआव. Actually बे इण्डियान ओरै भुटान गेट आरोना ओरै. फुरानाया गुसेबसिनबोमोन आरो ओमफ्राय दानिया साबसिनबो जाबाय गुवारसिनबो जाबाय आरोना दा. ओरैहाय नै. बेनो भुटान गेट गाइस बेनो. गाइस बे जाबाय भुटान गेटनि ओरै सिङाव आरोना लोगोफोर नै ओरैहाय लामाखौ बानायगासिनो आरोना दा गाज्रि जागासिनो लामाफ्रा नै दाखोर लामाफ्रा दा दाखोर जानानै दं आरोना बानायथ'वाखै ओरै नै भुटान सिङाव फैबायना लोगोफोर भुटान सिङाव थांथारनि टाउन सिङाव थांनि लोगोफोर नायनि भुटान सिङाव थांनानै माबायदि टाउनफ्राव नाजारा देखो गाइस कैसा है आलदा खादा भुटाननि न' बै फाख्रा खालारखौनो हिट लोंखायो आं फाग्ला बायदिनो आजां दखानफ्राथ' जायगायावनो दखान थाखायो गाइसमोन ओरैनो हेभि अबे जायगायाव दंफैयो आं गावखौनो गाव मिथिला आरोना बिराद गोबावनि उनाव दिनैसो फैलायबायना अबे साइडजों दंफैयो मिथिला आरो बेरायलाबायबोगासिनो गेजेरजोंबाबो फाग्लासो बेक साइडफ्राव नायनानै लादों माबायदि हेभिनो आलदालै ना इसिनिथिं जायगाफ्रानो आलदासो जायो थांनोनो बायो माथो फैबाथाय ओरैबायदि आजां लकेसनफ्रानो माथो दाउब' बासाजोब आरोना बे जा बुरजा दं बे बिफां फांनायावबो दाउब'जोब आरो बासा गोजा दाउब' बासा गोजा बेवहाय केमेराया नुवालै ओमफ्राय बासा गोजा आरो बासायालाय बेनो सिगां ओरै बाजार जायोमोन होनदों ओमफ्राय दा जाला आरोना सिफायजोब्बाय ओरैहाय गाइस बै गुफुरफोर हाजोआव गाखोहैनो मोनबा हेभि जागौमोन दा बिल्डिंजों फाग्लासो आजां गाजां आरो रुल्सफोरखौथ' बुंनांखाया भुटाननि रुल्सफोरखौ आजां गाजांखा सैमाफ्रा नायलाय हेभिलै सैमाया मानै दंमोन बरियामोनथ' साइजआ बिल्डिंआनो बिल्डिंथार माथो बेफोरबायदियाव थानो मोननांगौ बिल्डिं गोजौआव फ्लेट मोनसेसो बायनानै थाबायदि साला सिर स्टेन्डनि थाबायदि पारमानेन्टलि आजां गाजांनो बेखौलाय माथो होनो बे स्टोन नामा बिल्डिंफोरखौ नायदो नै हौरै मोखांनियाव लाहैगोन सब्बिसखौ नङा दानिया आरो जाम्बा सब्बिस बोथोन फारौ हमदोलै हनै आराम एवजानोसै फारौ बिराद गोबावसै हाबाव नैबे मन्दिर दांनाया बिसिना हाब सेंग्रा गोरलै बोरै फट' खेबलाबायनो होनखोरा बिसिना बे मन्दिरखौ आरो बुन्दा दा फट' खेबजानो बे स्टेप बै बिफाङा गाइस बेलासि मालाय थानो मोजांथारबाय जायगाफ्रानो नैबेयाव फट' लानोसै आरोना नैबे टाइमाव गुरियानो गोथैसोदां खारानो माथो गुरियानो टाइमानो हाबे हिटल' नुखायो माथो जायगाफ्रा आजां गाजां फार्स्ट टाइम फैबायना गोबावजों ओंखायनो हिट नुबाय आरो जायगाफोरखौ फट' लाग्राफ्रा हेभि बिजोंलाय माथो थाङो अरजाया भिडिअ खालामनायानो बोजोंनि नै फट' लानाय जायासै आरोना बेवहाय हिटआलाय हिट मोनो ओरैहाय हेभि आया बेहाय मा थालाबायग्रा ओरैनो हेभि खालै जायगाया सैथिबो लांदांनो बेरायथावथावनो ओरै बेरायग्राया हिटलै बेलासि थाफैनांगोन बेवहाय
बेलासि थायोबा हिट जागोन बा बिदिसो जायो जायो एसे ओरै फै नैयाव फट' लाग्राया लकेसनाबो मोजांमोन आरो ओमफ्राय ना आंबो ओरै खेबनोसै ओमफ्राय खोमसिनो ओरैसो साबसिन नुगोन ओरै था नैबाव था गेजेराव था ओरै साबसिन नुगोन आरोना र' खोमसि नुदों बेयावबो लाबावगोनसो बा होमबालाय लाजोबखादो बै गोथां हाग्रायावबो थांना लाहैदों ना नै माथो बै 3D स्क्रिनसो माथो बैलाय इलायथिनै एक्सुवेलि बेवहाय 3D स्क्रिन दोननानै फैदों आरोना ओरै राजानि पिक्सार देखायबाय थायो नै बेवहाय राजानि पिक्सार नुबाय थागोन आरोना बबेखौ ओरैसो लाबावगोन ओरै लाग्रोसैदां ओरै लाग्रोदो ओरै अबे बियो बे माबा दैखौ हगारबासो मोजां अबेजों लायो बेजोंबो खोमसि नुयो आबौ केमेरायानो लाइट होबाव जाया बा खोमसि नुयो नै मबाइलानो बारा थिग नङा नोंना र' नै बिदिसो नुयो बाव भुटानाव फैदों होननायनि ने नोंसोरल' फटक लालै आंखौ दाखेबाव फाल्थु गोजाथार मडेलनि फटक लाबाय था नोंसोरो एलाय नै नैबे 3D स्क्रिन राजाखौ देखायबाय थायो नै मालाय आंखौबो खेबद्रा नैबेयाव मोनसे आइफन नङा नोंनिजों हो एन्ड्रइडजोंनो हिटखा आंनो एन्ड्रइडजों नांगौ उन्दु थाजोबो नै मालाय हेभि बेरायनो हिटलै आलाय हेभिलै गाइस हेभि बेवहाय बियार बथल आरि फानफैग्रा नामा ना बाङासिङा बेवहाय रेड बुल आरिनि माबा कल्टा आरि लाबोनानै फानफैयो खोमा 3D स्क्रिन इयो देखायबाय थागोन आरोना बे हारसिं सोलायबाय थागोन बे बेलाय नै बेनो राजा खोमा बिसिना थाबायबो होनदों नामा जायगायालाय गोथां हिट दा ओइ स्टुडेन्टफोर मालाय जिरायनानै थाफैयो स्टुडेन्टफोर फैद' फटक लाग्राफ्रा नुबाय जिरायलायनानै फटक लाबो फाग्लानिसैलाय गोथां हेभि ओरैसो हिटसो नुयो माथो फाग्लासो जागोन ओरै आलदा दै गग्रामोन रा दैखौनो हगाराखैना ओमफ्राय नाइटआवसो हगारो ना मा होनो